नि थाखाय UPPL खौ नागारनांगौबा आं नागारगोन दानो नागारगोन हाग्रामाया BPF खौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों मानोना बियो नागारनो जे बे हाया गावनि स्वार्थखौ जे बियो मालाबाबो खोमानो नागिरा थांनाय साननैसोनि सिगां जे 22 सा मानसिनो दा मा होनो बिजाथिनो जोंनि 22 ता बियाबावहाय बिजाथि हिसाबै जि मुं मख'बाय जाबाय बा डिक्लेयार खालामनो हानाय जाबाय बेनिफ्रायनो फोरमान मोननाय जायो। जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ अस्त्र हमबोदोंमोन जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ रेल लामा राजा लामा गाथेदोंमोन बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनो मोननानै सरकाराव थानानै जोङो जा दायित्वखौ मावनो मोनदों बेखौ मावनो मोननायखौ गोजोननाय मोनदों। मानाव गेदेर डेपुटिनि मा होनो BTC नि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा कुसुम दैसा पाताल साना आरो खुंग्रेब दैसा बे मोनथाम गामियाव गासै 117 न'खरनो जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ रानना होनो हाफैदों। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि थांखिया जेरावहाय BTC खुंथायाव फैनायनि सिगांनो जोङो रायजो राजानो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन जे जाय बर' हारिया रोजा रोजा बोसोर रायजो जाबोबाय बे हा गैजायै बर' हारिखौ दिनै हानि बाथ्रा लानानैनो गोबां मानसिफ्रा राजखान्थि गेलेबाय दङ। जोङो हानि जेंनाखौनो गासैखौबो फोजोबनानै जोंनि बर'नि गाहाय जेंनाखौ फोजोबनो होननानै जोङो समायखिरा लाखादोंमोन आरो बेफोरबायदिनो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जों खामानिखौ मावबाय। दिनैसिम फरेस्ट रेभिनिउ लानानै 3,62,000 बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय आरो गोबां जों मियादि फाट्टा होबाय गोबां फोरमान बिलाइ होबाय। गतिके जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ अस्त्र हमबोदोंमोन जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ रेल लामा राजा लामा गाथेदोंमोन बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनो मोननानै सरकाराव थानानै जोङो जा दायित्वखौ मावनो मोनदों बेखौ मावनो मोननायखौ गोजोननाय मोनदों। हाग्रामा महिलारा मोनसे खोथा बुंदों जुदि खौसे जानोब्ला नागारनानै बेनि उनाव गोदान माबा पार्टि दानानै जों इलेक्सन गेलेगोन होनना UPPL दोलोनिफ्राय मोनसे बाथ्राया सैथो राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया आरो जोंबो सासे बर'नि फिसा जानानै बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि आरो जोंनि जा थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांबोदोंमोन बिनि जोङो व्यक्ति हिसाबै देरसिन जानो हाया। हाग्रामाया जुदि प्रकृत बे खामानिखौ गावनि बुंनाय बायदि मावनो नागिरदोंब्ला फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 15 आगस्तनि सिगां जे मोनसे जिरायनो हागौ बेवहाय रेडि जानानै फैथों जोंबो रेडिखा। खिन्थु जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै रोखा हमनो हादों दि बिथाङा मावनो गोसो गैया। बिथांनि बुंनाय आरो मावनायनि सायाव फारागथि दङ। मानोना जुदि बियो थारैनो जोंखौ खौसे जाजानो लुबैदोंबा थिग दं। UPPL दोलो हिसाबै आं सासे रनजित बसुमतारी हिसाबै UPPL नि सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय UPPL खौ नागारनांगौबा आं नागारगोन दानो नागारगोन हाग्रामाया BPF खौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों मानोना बियो नागारनो जे बे हाया गावनि स्वार्थखौ जे बियो मालाबाबो खोमानो नागिरा थांनाय साननैसोनि सिगां जे 22 सा मानसिनो दा मा होनो बिजाथिनो जोंनि 22 ता बियाबावहाय बिजाथि हिसाबै जि मुं मख'बाय जाबाय बा डिक्लेयार खालामनो हानाय जाबाय बेनिफ्रायनो फोरमान मोननाय जायो। UPPL दोलोआ गासै 22 ता समस्तिफोरखौ फोसावनानै होबाय बेनि बेलायाव सारा मा बुंगोन? 22 ता फोसावबाय बेखौनोथ' जों होनदों बेहा जुदि प्रकृत हारि सिबिग्राफ्रा एबसुजों लोगोसे 16 ता माहारियारि आफादफ्रा बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानांगौ होननानै खावलायसेयावबो मानो दिनै 22 ताखौ डिक्लेयार खालामखो बे साननो गोनां बाथ्रा।